हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनैबो नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो खालामलांबाय थानोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय होमबा जोबजासिम दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो थौदो होमबा ब्लगखौ जागायजेननोसै दे बैयावबो दं बैयाव दं लेबु लायनो थांसै जोंहा बैयावहाय दे ना औ मा लायनो थौ हरैसो ओरैहाय नै फुंनि लोङाखै आंहा बेयावहाय बेयाव गैया माथो नैबावसो दं नै ओरै फै ओइयाव दंना नै बेयाव दं बेलाय मेरला मेरला दे आस्थे थाबाय आस्थे गाखो र' सुहाबगोन दे मा लाथ' बेयावनो थां नै बेना बेयावहाय दै गैया दै फैयाखै बोरो एसे फिसा फिसासोहाय बेजोंहाय लाथ' र' आबाव लानोसै र' नों दाखा इसोर गावना बेयाव खानोसै दे खारो दे सुहाबगोन आयु हाबाय गिदिर नुबायलां थाव जाबाय दे ओरै फैदो बेजों दाथांसै जागोन नै फांखासो बानायगासिनो गोलोमफ्रुजोब्बाय नै माबाया जोंनि रुमनि फांखाया दङ स्ल' जानानै दङ माबा जायो लास्ट नाम्बाराव होबाबो फार्स्ट नाम्बाराव होबाबो माबा लासैनो माबाबाय थायो आरोना गिदिंबाय थायो बेखौनो बानायगासिनो माबा होगासिनो जायोना जाया नै बेयाव गाखोदों गाखोनायाबो मरा ओमफ्राय बे थुल नैबेबो बांद्राय जौद्रायो नै बेसेबांबा गोजौ जिनिस दोनग्रासोमोन बेयो ओमफ्राय बेबो जौद्रायो बेखायनो नैबे थुल मोनसे लाबाय मरा लाबाय बेयाव गाखोबाय नै नैबे खनायाव दोननाय बेसो खामानि होगासिनो जोंना मोनायावहाय नैबेसो कुलारासो बेबो जा अखा हानाय बायदि फात्ताखौनो मोनलाया अखा हादों ना मादों ओरैबायदि साउन्ड जायो ओमफ्राय माबा मा होनो बेखौनो होनांगासिनो आरोना एसे दिगदार खालामफैग्रा नै जाबाय जानाया बेबायदि गिदिंलामोन फुरा लासै गिदिंसैमोन ओंखारदों मिनिदों बादावदों रायनायखौ बादावदोंनो रायजानानै बादावसो होनबावदों होनदों नोंखौ ना गोलोमफ्रुजोब्बाय आबौआ नोंहा माथो डिस्टार्ब मा मोनखो नोंहा नै बेखौनो सोलायदों नैबे बुस्थुखौनो बेखौनो सोलायदों थाव गोलैयो र' फोसाबनांगौ अखा हाबाय नै अखा हांदों नै थाइफ्रि हांदों एसे नै जोमैयाबो एसे गोसोम दं हाया बेयो एसेल' हानानै थांगोन नै बुथु जागासिनो आङो फुंनि जानाया बेनो आंना ब्रेकफास्टआ बेखौनो जाबाय थायो ओमफ्राय नै बे फोराननायफ्रा बेखौथ' थिखोबायनो गय फोरानदों ओमफ्राय नै भिन्दि बेखौ जोलैनो दोनलायबाय ओमफ्राय नै बियो बिदि जाबाय गुफुरफुरसो जाबाय नै किं चिल्लिया बानलु बब्राया औ राफ्रुनाय गोमोनबासो नै गोमोनबासो बिदि गोसोम जायो नै बेबायदि बिफाङाव मोनथायनाय जानांगौ बे बिफाङाव मोनथायनाय नङामोन खोमा ओंखायनो बेबायदि नै गोमोनफ्रा माबायदि जायो नै बेबायदि स्टाइलनि जाखायो एसे गोथांसोमोन ना बियो बेखायनो बिदि जाबाय आरो जि मोजां बार बारना होदों नै सान्दुंबाबो गरमबाबो बेबायदि बार बारना होबानो एसे थान्दा मोनलायो आरोना दा नै जागारनानै लानोसै आं बेखौहाय संनाय खावनायाबो सोलिगासिनो दङ दा मा संदों नोंथांमोन देखायबाय थागोन दे आङो र' जागारनि सैमा होसोबावदों हनै ओइ दाखालाम अरो हांदों आथिंजों गायो होस अरो गारनाङा हामा गारनाङा अरो नै बे गायदोंमोन
फिसाला गायनाया लिसु बिफाङा नै रानजोब्बायमोन बियो दासो मोजां जाबोफिनबावबाय फुरा बै बिलाइ राननाय नुहुरनाया बेबायदि रानजोब्बायमोन आरोना ओमफ्रायहाय नै आराम रोदोमबोफिनबाय मोजांनो हारसिङैनो हासार सोलायनानै गायदोंमोन जि मोजांनो बेयावहाय माला मोनजायो माला देरो र' मा जाखो न' गिदिंदों आइ नै गिदिङो बियो मानो गिदिङो नोंलाय बेलाय बिदि गिदिङो हामा गोलैगोन जुलदुम गोलैयो बिदिबा थाव नोंजों जायाहाय लोगोफोर सानसुनि जानाय एसे रेडि खालामनांसिगोनलाय माने बिसोरो टमेट'जों नाजोंसो जानो नागिरदों बिसोरो बेखायनो आङो नै आंथ' जायालाय दिनैहाय बेखायनो गाबोनसो जागोन नालाय ओमफ्राय नै एसे मैगं नागिरनो फैलायबाय आङो मैगं माने जेबो नङा मैगङा नैबेसो आरोना नै गाहायावनो दं नालाय आयै जि साइज मोन्दों नै बेखौबो लानानै थांनांसिगोन ओमफ्राय नै गोथांखौसो नांगौ आंनो बेथ' मोनबाय ओरैनो जाजासिगोनसो बियो आंनो ओंख्रिसो संनाय नालाय ओंख्रि माने फ्राय एवनानै जागोन आं बेखौ नै लाबाय फिसालानि फावा नुवाखै आपेलखौ जाग्रोबाय आपेलखौबो जाजोबासै दाना नै बेखौ जि जानो होनलायबाय दालिमखौ दाना बेखौबो जाजोबासैलाय मानसिफोर खामानि मावनायाव सिथिं सिथा खालामबाय थायो आरोना बेयो बेबायदिनो जाजोबा बेखौबो जाजोबा दाबो नै खामानि मावगासिनो दङ बाबायाहाय बेयावसो सिथिं सिथा खालामगासिनोलाय बियो जालानो बेखौ ओमफ्राय नै ओंख्रियाहाय बे टमेट' नै बेजों संगोन दाबो संथ'वाखै र' आं संनानै लाग्रोसै बेनिफ्राय नै मुदुमफुला बे हग्राजोंहाय बिराद मोजां सुगोरनानैहाय मुदुमफुलखौ आङो सुगोरनानै हानानै सुबाय सुनानैहाय ओमफ्रायहाय नै बिदि हग्राजों हबाय आरोना बेबायदि फिसा फिसानो हनाबाय नै दा बेखौ एवनोसै नै बेबायदि गोजा थानाय बिदिखौहाय नै बिदिखौ आं बोरैबा मोनथारो आरोना जानो जा बोरैबा मोनो आङो बिदिखौहाय माने संखांनानै नुयोबा आरोना एकदम फ्राम एवनायावथ' सिनायला नालाय बिदिखौ जेबो मोना ओमफ्राय खिन्थु एसे माबानानैहाय मा होनो एवफ्रामनानैहाय बे ओंख्रियाव जे होयो बेबायदिबा एसे गोजायैनो थायोना ओमफ्राय बिदिखौ जानो बोरैबा मोनो आङो बेखौथ' बांद्राय नुवा नैबे खर'निखौ एसे नुयो आरोना मालाबा एवफ्रामनानै होनायावहाय ओमफ्राय जा बोरैबा मोनो आङो बेखौहाय जानो मोदोमफुल एवनो नै थाव होबाय ओमफ्रायहाय नै बेखौबो बानलुजों सामब्राम गुफुरजोंल' बिदिनो देनानै लाबाय आं ओरैनो बेयावनो जेबो होला बेयाव बेखिनिखौल' होगोन आङो जेबो होआ सामब्राम सुमब्राम होबाय थाला होबाबो जायो होआबाबो जायो होनाङै बुस्थुआवलाय मानो होबाय थानो नङा होमबा लसनो ओंखायनो नै एवहरसै दे नै बेखौ एवनानै लाग्रोसै आङो नै बिदिनो आंना माने एवनाय बेबायदि फिसा सिम्पोल ओंख्रिफोरजों जायो आरोना बिदै नांलाया जानायफ्रावहाय सोरनाबा बिदै गैयाबा जानो सुखुवा होननानै बुङोना बेबायदि ओमफ्राय खिन्थु आंना बिदै गैयाबाबो सोलियो आरोना जायखिजाया मोनसे मोनबानो जायो बेखौ नै एवनायाबो जाबाय जाहांबायानो थाब मोनखायो दसेनो मोनो बांद्राय गोबाव गैया गोथाङै जाग्रा बुस्थुफ्रालाय मा बेलाय एसे थरमबानो जायो नङा होमबा ओमफ्राय सासेयाहाय अबस्था गैयै जाजोब्बाय नै एकदमबारे डिस्टार्ब खामानि मावनायावहाय नायदो बे आथा खोलैलांजोब्बाय सेस माने आथाजों गेलेदों आरोना बियो मा खालामनो मा मानोनो बेजोंनो गेलेलागासिनो माबा माबि बिलागासिनो ओमफ्रायहाय नै आङो बे मानसिखौ खामानि होदोंमोन नैबे दुंग्रायावहाय नै बिदि बादामखौ सो होनानैहाय नै दाना सेस खोलैजोब्बायसो ओमफ्राय नायदो आथाखौ हलिनो आथाया नायनो माबायदि फुनदों थोस बेबायदि आयै बिदि नङा मामि बेयाव सो बुगारगोनलां ओइ आं बिदियाव होनाय नङा दे सो आंहा जानांगौ थोमसै दे सोदो बेखौ खनदो गासिबो नै खोलैजोब्बाय नोङो सुनानै जागोन आंहा मोनसे वान खन दे नै बेथ' मोनखांबाय दाना नै बेखौसो बानायगासिनो आङो बेखौसो नै खान्थाल बेगरखौ एसेनो बेखौहाय चाटनि जानोसै चाटनि बानायनोसै
सावबाय सावनाय ना मा होनांगौ सावनायथ' होनला हांबाय बेखौहाय गोदो स्कुलावहाय माने माबा मोनजायोमोन ना मालाबा मालाबा गोबावजों माने खान्थाल थाइसेफोरबो माबायोमोन आरोना गोथांफोर मोनजायोमोन ओमफ्राय बेयावहाय गरसे गरनैल' मोनजाखायो आरोना ओमफ्राय गरसे गरनैयावथ' बिदिनो माबा बेगराबोथ' गरसे गरनैल' थागोन नालाय बे गरसे गरनै बेगरखौनो जोङो मा खालामनानै जायोमोन एकदमबारे केन्देलाव सावनानै जायोमोन ओमफ्राय दा सानहरबा बोरैबा मोनगुलायो केन्देलाव सावनानै जालायनायखौ जा इन्ट्रेस्ट मोनोमोन आरोना केन्देल नङाबा लेन्थन थायोमोन ना केरासिननि लेन्थना बेयावहाय सावनानै जायोमोन आरोना जों हस्टेलावहाय गरसे गरनैखौनो बिराद माबा जाथारसै आरोना ओमफ्राय सोरबा जायाबा हामगौ बिदि सानलायनोसै खिन्थु बयबो जाजोबखायो आरोना बे खान्थाल बेगर सावबाय थानायावसो आंहा मोनसे खोथा गोसोखांदों आरोना मोनसे समावहाय बिराद हाबानि उनावहाय थारमाने खान्थाल बेगर बाथोन बिराद जानाय जायोमोन आरो आङो लजिं थानाय समावथ' बिदि जाफेरनायानो जायामोन खान्थाल बेगरखौ बेबायदि जाफेरनायानो जायामोन आरोना ओमफ्राय जेब्लानाखि हाबानि उनावहाय माने खान्थाल बेगरखौ बाथोन बिराद जानाय जायोमोन माने आइ बिखुनजोआहाय बिराद गोथाव मोनोमोन फेभराइट ना मा होननांगौ बिदि फेभराइटथ' बिदि खिथाफेरखायाखै मोनथिफेरखाया माने फोरमायलायनाय बेबायदिथ' बिदि जाफेरखायाखै नालाय ओंखायनो जायखिजाया बिनि जानाय माबाहाय मोनथिबाय आरोना आङो बिराद गोथाव मोनो जानांगौ होननानैहाय ओमफ्रायहाय जेब्लानाखिनो खान्थाल बेगर थायोमोन होमब्लानो माबा जायोमोन आरोना बेबायदि बाथोन देनो थिनोमोन माने बाथोन देहोबाय थायोमोन आरोना ओंखायनो आङो सानदोंखि बिराद गोथाव मोनोदां होननानैहाय दा बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय ओमफ्रायहाय सोरहा माने बिखुनजोफोरहा मा फेभराइट दङ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे सोरना माखौ गोथाव मोनो बेबायदि बिखुनजोफोरखौ संनाय खावनायजों खुसि खालामनांगौआथ' गोरलै बाथ्रा नङा होमबा ओमफ्राय बयनियाबो बिदि नङा माने लोगो बायदिसो जायो आरोना सोरनाबा बयनियाबो एखे नङा बयखौबो बेबायदि माने खुसि खालामनो हायो बेबायदि होननो हाया आरोना बयनियाबो आंनो मेगनजों नुनाय दङ मेरला मानसिफोरनाहाय बेबायदि नङा आंनि लोगोफोराबो मेरला खिथायो सोरना माबायदि नङा माने बेफोरबायदि आरोना थ' नै आङो बेखौहाय एकदम बिराद गोथाव चाटनि खालामनानै लानोसै ओमफ्राय जाबाय आरोना बेनो पुरा टेस्टि खान्थाल बेगर बाथोनखौ सोर गोथाव मोनो ओमफ्राय माबायदि जाफेरखो बेबायदि आं खालामनाय बायदि जाफेरदोंना जाफेराखै बेबायदि लगायनानैहाय बेबायदि बाथोन सिफ्लेनानैहाय जाफेरदोंना जाफेराखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दे ओरैनो दाबायदि बोथोरावथ' खान्थाल बेगरखौ बिराद ओंख्रिबो जायो ओमफ्राय बायदिसिना बेबायदिनो रुनानैबो जायो नङा होमबा ओंख्रिखौनो बांसिन जानाय जायो ना ओरैबायदि बिराद गोथाव जायो आरोना नै बेबायदि सिफ्लेनायाबो ओरैबायदि गोथाव जाखाबायो माने नै बेबो मोनबाय टमेट'जों नै नाजों टमेट' ना नै बे बानलु बिफाङा ओरैजोंहाय नै बानलु बिफां दंलाजोबो आरोना बेयाव फांब्रै गायदोंमोन ओमफ्राय नै बानलुआनो फिथाइयानो गैया ओमफ्राय बेदि नैबिदि सिब्र' बिदि माबा जानायखौ मा खालामोथाय मानसिफ्रा मानो बिदि जायो एम्फौ जानाय जायो ना मायोथाय मा खालामो मिथिला आरोना जोंहाथ' जेबो खालामाखै ओमफ्राय हरैथिंजायबो माबा गायदोंमोन मा होनो बानलु गायदोंमोन दाबो थाइसेबो रज'वाखै माने थायाखै ओंखायनो बानलुखौनो एफा बुरजा गायबाय दाबोनो जाया होननानैहाय रागा जोंगासिनो जों गायग्राया दा लोगोफोर संनाय खावनायाथ' गासिबो जोबजोब्बाय ओमफ्रायहाय मा बुंनो नागिरदोंमोनलाय आङो संनाय खावनायाथ' जोबजोब्बाय गासिबो जानांगौनि बाखि दंबावो जायाखै आरोना खिन्थु टेस्ट खालामखाबाय आङो माबाखौ मा होनो मुदुफुलखौथ' टेस्ट खालामाखै खिन्थु खान्थाल बेगरखौहाय बाथोनखौहाय ओरैबायदि गोथाव नुखाबाय जानायाबो जानाय नायखाबाय ओमफ्रायहाय एसेल' खालामदोंमोन ना आङो मानसिफोरखौ जागोन ना जाया साननानै दानाहाय आइयाबो साखिनायनानै ओरैबायदि गोथाव मोनबायनो दा बेखायनो मा होनो एसे बानायदेरबावबाय आरोना दा बानायगासिनोसै आङो दा बानायसै ओमफ्राय दा आङो थारमाने भिडिअखौ दानो एन्ड खालामसै होननानै सानबाय आरोना ओमफ्राय माखासे आगैमोना दाख्लैहाय आंनि भिडिअ होनायावहाय माने बुंहरदोंमोन आरोना सेकेन्ड जेनेबा मा होनो दख'ना कालेक्सन माबाखौ भिडिअखौ लाबाव होननानैहाय लाबोगोन दे आगैमोन ओमफ्रायहाय थेंक इउ स' माच गासिबो एसेबां अननाय होनायनि थाखाय आंनि कालेक्सन भिडिअआवहाय बिराद मोजां रेसपन्स फैनायनि थाखाय दा थेंक इउ स' माच बेनि थाखाय ओमफ्राय सासे आगैया सोंहरदोंमोन आं बुंखादोंमोन आरोना जे गुमिनाव लांनाय दख'नाफोरखौ सिफोरखौ लाबोदोंना लाबोआखै होननानै बुंदोंमोन ना आं लाबोआखै दाबो गांसेबो जेबो जिनिस लाबोआखै खालि लाबोनाया लेखाल' लाबोदों आरोना लेखाबो दंहैयोमोन नालाय लेखाखौ लाबोदों आरोना बेखौहाय ओमफ्रायहाय बेखिनियानोसै लोगोफोर होमबा नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसै बाय बाय थेंक इउ फर वाचिं